Thằng là nữa à? Mà lại ra mình đúng có rừng trào một năm cũng là lấy. बरायलायबाय आंनि चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बजबनानै लानाय जाबाय जों दा नै दंग फोसाबनो नागिरदों हाग्रा दानलागासिनो दिनैनि भिडिअआ नै दंग जावनाय हाग्रा दाननाय दे दानबो माबार फाग्लाफोर दे मोजां फोसाबनांगौ बबावबासो थाखुमाबोबाय नामालाय मानसिफ्रालाय माथो खमसो नुलायलांबाय थ' एफा बुरजा नुनायालाय 50 जन गाहामाव दे गोसो होलै गोसो माइफ्राव नांगौ दैफ्रा थाबनो बेखिनिखौनो सानब्रै सानबा नांगौबा मा जानांगौ जाखो फैनाया बोरै एफा गोजाना बोरै इयाव दंग जावफैनो मोनखो सोरनि नामाव फैदों हा फैनाय खालाम मस्थ' मानिमोनलाय पाठसालानि मानसिया इयाव बोरै दंग जावफैखो हाजो गुदि बे जोंनि माबायावहाय भुटान बर्डाराव जोंनि जा दै मोनैनि कारन इयाव दैखौ लांफैनाय बेनिफ्राय लांसै जाहैबाय दे सहैगोन नालाय बे सहैयाबाबो नायनोसै गामि दिनै दंग जावग्राफ्रा जों फैयामोनबाथ' जाबावनोसै नामोन दे नोगोर मेंबाय सुथि बिराद गोलाव जावबोबायालाय दसेनो थैगोनलै सान्दुं गोसाजों माजों ना एफा गोलोमजोबलायबाय नै फैनायासो मेंनो रोङानदां मेंबाय मेंनि बायदि नुदों माथो एफा गोजाननिफ्राय आजावनो फैनानै एफा मेंबायबालाय मा जाबावनो दा मेङाखैनदां नोंखौ आंखौसो मेंला जोब्बाय उन्दुनानै जिरायबाय आङो जि गोलाव जावबोखाबाय दा जोङो एफा गोजाननिफ्राय नै खांख्राइबो मोनदोलायनो जोङो नै दंग जावनायावबो सेफायखादोंब्रा दिनै नै खांख्राइबो मोनलायो जाहैबाय दंगआव खांख्राइबो नै खांख्राइबो मोनलायो खबर साबो नोंना नै जोंहा ओरैबायदि फिथाइ थायदोंना नारेंआ बा जाख'नो हाला माथो फांसेखौनो आरो मेरला दंबावो फांब्रै फांबासो आग्ला फिथाइ दंलै साला दाम गोसाबा बिदि थायगौमोन ना बिदि फिथाइया दाम गैयैखाय थायलाबायदों बियो जानि र' दसे जिरायनानै मेंबायबो खामानि मावै गोखै दंना गैया आदायासो फैखाबायलै नारेंखौ लांफाखानोसै ना सान्दुं गोसाबा बानलु संख्रि आरो गेजेराव लेबनोसै जौखावखौ सानदे आलु लुगैजोबनोसै बिदि गग'लाय नोंबा ओरैनोबा जुलाफि मिस्थिफ्रानो हानो नारें गोखैजों दानफ्रि गजोब्बाय आरो जि बुरजा हाग्रा दानग्रायासो बांसिन दंग जावग्राफ्रा ओमफ्राय 10 जनल' बिदि जाबाय 9 जनल' बावसोनो हाग्रा दानग्रायासो बांसिन